बे समाव जोङो धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै आसाम सरकार जों लोगोसे आसामनि गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वाल बिथां लोगोसे मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोनखौ जोङो धेमाजि जिल्लानि जानानै साबायखर बावबाय। कारना जादों जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि जोनोमनिफ्राय हास्थायबाय थानाय जोंनि बर' कसारि अट'नमास काउन्सिल जायखौ जों बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल हिसाबै दा गनायथि मोनदों बेखौ फोसावनायनि थाखाय आरो आसा खालामदों बिथाङा जोबोद खम समनि गेजेरावनो जोंनि जा माखासे आद्रा थाबावनाय मावनांगौ हाबाफोर बेखौ बिथांमोना मावफुंगोन। लोगोसे आरो जोङो बेखौबो नि थाखायबो बरायदों जिहेतु जोंनि बर' राव जाय रावखौ जोङो जोंनि बिमा राव बे बिमा रावखौ दिनै आसाम सरकारा सरकारि लोगो राव हिसाबै गनायथि होबाय। बिनि थाखायबो जोङो जोबोद गोसो गोजोनै बे थांखिखौ बरायदों। बेनिखायनो जोङो आसाम सरकारखौ आरोबाव फिन थांखि होदों आरो बेवहाय जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि मिरु आफादजों लोगोसे गासै जिल्ला आफादफोरनि मावथि बिथांमोननि सिमांनिफ्राय साबायखर बावदों। लोगोसेयैनो जोंखौ मोनफ्रोमबो आगानफ्रोमबो मददजों लोगोसे दिथा दिन्थिबोबाय थानाय बर'नि सासेल' नायल' जाल' रायजो सभानि एमपि बिश्वजित दैमारि सार बिथांनिसिमबो जों साबायखर बावबाय। बिथांनि नाजानायावनो दिनै जोंनि जा थांखि बे थांखिया जाफुंनायनि लामायाव फैदों आरो बेनिखाय दिनै जोङो खौसेथि बर' सुबुं आफादा बे गोथार बुब्लिखौ जोङो बरायनाय हाबाफारि लादों आरो बेनिखाय जोंनि मिरु आफादा दिनै बाथौफुरियाव थानाय जोंनि बाथौ थानसालियाव दिनै बाथौ आर'जजों बे हाबाफारिखौ मावफुंदों आरो जोंखौ खौसेथि बर' सुबुं आफादखौ मदद होनाय धेमाजि जिल्लानि साफ्रोम बर' रायजो राजाजों लोगोसे फोरोंगुरु हानजा जोंनि बोसोनगिरि समाज सिबियारि आरो जोंखौ मोनफ्रोमबो बिथिङाव मदद होनाय जोंखौ राङारि बायदि मदद होनाय जोंनि फालांगि ओनसोलनि फालांगि बिथांमोन गासिबो बर' माहारिनि सुबुंफोरखौ बे समाव धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै आङो गोसो गोथारै साबायखर बावबाय आरो दिनैनि नैबे रंजानाय बोथोराव बयखौबो खौसेयै जोंनि नैबे मोनसे रोखोमनि देरहासारनाय बे देरहासारनायखौ बयखौबो खौसेयै रंजानायजों लोगोसे बरायनो थाखाय आङो बे समाव गुरै खावलायबाय। गोजोन्थों।